스타일 누군 찍어 하나 이거 하봤어. 오मफ्राय खानायखौबो एसे गुसुंस्रो लाबासो सेंग्रा गोरलै उन्दै नुयो. थैबाय. हामथारदो. इ मोजांसो मोनदां मोजां नुबाबो गाज्रि नुबाबो. लामायाव माबोरै ओंखारलांबावगोन दादा दारिथ' सब माखाखाथिदि. सब हेखरिदि. फैसाखौ माबायदि मोनो खम जायोना बारा जायो फैसायाथ' इदिनो बारा गोबां नङा मोजाङानो मिडियाम लकेसनाथ' सावदुरबिथियावनो जुदि नोंथांमोना सालबारिनिफ्राय जुदि फैयोबा सालबारि रुपनिफ्राय फैयोबाथाय सावदुरबिथा मिनस'आलागै मोनो आरोना नोंथांमोना एन महिलानि गासै नायगिरि नोंथांमोन बापरे बाप दिनैसो नुदोलै दारि हानाय नोंहालाय मालायनि खामानियावल' मानो जथ' थेबो दं नै मा हादोथाय हादो मोजाङै स्लिप हा माखो आरो खानायाबो हाजाहै लावला जोब्बायनो एसे गोजानावलाय दालाय मायालाय खानायानो थांबावनांगा मस्थ' थांनो आथुर जाबायानो बेवहाय मोनसे लोगोनि पार्टि दं इयाव थांनो नागिरदों आङो ओमफ्राय दा डाइरेक्टनिखौल' हानानै थांनो नागिरदों खानायखौथ' दा हाजाहैनो टाइम मोननाय नंला ओमफ्राय टाइम मोननायलाय एसे लेथ्रायैनो थांगोन नामा नोङो एसे गोजानाव थांनो हायो नामा बा भगबान आं इदि जाम्फावफा आं थांफाथारा नोङो मालायनि माबायाव माने एसेबां खस्थ' फैयोलै नों निजिनि खामानिखौ मावहैबाय थाथां खानाया लेथ्राथार नुदों नों हाजाना फैयै पटदनो नुनो खानायखौलाय पटनो हाजाना फैयै मानो आं गिबांनि गोसोखांबाय थायो इमान गोलाव जादों नै इसर ओमफ्राय दारिया नों मानो इखौ हायालै स्लिप हाबाथाय एकदमबारे हिनजाव स्टाइल नुगोन मिथिगौ इखौ हाबासो ओमफ्राय खानायखौबो एसे गुसुंस्रो लाबासो सेंग्रा गोरलै उन्दै नुयो ओमफ्राय दा माबा पेटलाटला बोरैबा अमा खासिथां माथांसो नुयो लेथ्रा नुयो फाल्थु नङा आं ओरैनो खसाखौसो होनखायो आङो हाजाना फैयो सालबारियाव माया थांबावनो खानायालाय बा दुनियाव गैफेरि खोनाफेरि बाथ्रा बुंबायलै माने नापिदा सालबारियावल' दं बेलेगाव गैला सावदुरबिथियाव गैला गोदोनिसो दङ माबासो दंफांनि सेराव संनानै हानायसो दङ इयावलाय मानो हायनांगौलै एसे स्टेन्डार्ड जाबाय एसे लेभेल जाबाय गेदेर सेलुनावल' हाजालायनाय लेभेलनि खोथा नङा इयो मिथिबाय माथो दे होमबा मानि थाखाय थाङो होमबालाय हाख्लाबना हरजानोसो दे ओमफ्राय ना सावदुरबिथियाव गैया नामा सावदुरबिथियाव गोदान खुलिदों गोदान खुलिनाया नापिदानो गैला बन्द जाबाय इ नङा इ जायगायावनो गोदान लाबाय गोदान खुलिफिनबाय आंगा गोदान खुलिफिनदो सोर खुलिदो आंलाय नुवाखै मैया सङाव थांबा बिदि नुवाखैनो मिथियानो हाजाय आं थाङा दे आं थाङा आं लेथ्रा बाथ्रा आं थाङा होनखादो दे खसा आं थाङालै खसा नोङो आं बिसिबा लेथ्रा नुयो खानाय आबासो बेसेबा हेन्डसाम नुखायो नोंखो आं इदिनो थांगोन ओइ थाङालै आङो हाजाय फै जल्दि ओइ मानो जथ' बथ'लै मालायखौ लेंला लंपेनागान ओइ आं थाङालै इदिबा ओइ नों आंखो दङ सेलुन दङ नै दानो इफोरबायदि थांबाबो दानो सेलुन खुलिबायलै आंगा दङ सिख्लाफोरासो नायखांजोबो गन्थ'आव मायबा पेट' बेरना लायबाय थांफै आं मिथिया थाना बदनो गानना फैयै है एसे लेथ्रा थाङै फै ओमफ्राय दाबो जायाखै नोंनासो जागोन ना जायाखै आंना जाबायानो थांसै खानायखौ एसे बिलिरबाय थानो नाङा नों मिथिबायना मानो पदनो थांनानै पदनो हाना फै दा खानाय हाजानो थांनाय लोगो लोगोनो 1 घन्टा बा 2 घन्टा नांखागोन खानाय हानाय ओमफ्राय आरो फैनानै नों दुगैफैबावनांगोन गथेखे आं दा हाजानो थांथ'ला दा जुदि इयाव थानाय मोनबाथाय सावदुरबिथियाव जुदि इफोरबायदि फेसिलिटि थानायबा मोखां सुखा खानाय हाखांनाय मोखां सुनानै खानाय सुनानै हरखानाय खर' सुनानै हरखानाय होमबाना हाजानानै ब्लड थांनांगौमोन मिथिबाय आंनि खोथाया आंनि जबानाय एख'आनो नङा नामा आं नुवाबायो ओरैनो आं नोंखौ थिनगोन नामा नों आं दानिनिफ्रायनो थिनबाय दं दा नोङो खानाय हाजानो थांबाथाय मथा मथि 1 घन्टायाथ' सियर आरो नोङो न'आव फैनानै दुगैफैबाव दाबा इयावबा खानाय हाखांनानै मोखांबा सुना हरनायनि फेसिलिटि दंना गैया खानायबा सुना हरनायनि फेसिलिटि दंना गैया बेखौथ' मिथिनांबाय दं गैया नोंनोथ' आं बारा बाथ्राखौ बुंबाय थाला जुदि गैयाबाथाय मा खालामगोन बेखौ बुं दे जुदि गैयाबाथाय मा खालामनांगौ बेखौ बुं नों जि होनैगोन मानिगोन
नै लोगोफोर दा जोङो मोनफैबाय साउदुर बिटायाव माने जोंनि साउदुर बिटायाव गोदान सेलुन खुलिदों आरोना नों मिथियामोन खानाय सुग्रा गैयाबाथाय खालामफैखागोन मा दाबो फोथायाखै नामा नोङो थांना हाबना नायनाय माने गोदान सेलुन खुलिदों नै लोगोफोर माने गोबां फेसिलिटिसफोर मोननो हागोन बे जायगायानो जाबाय जोंनि साउदुर बिटायाव साउदुर बिटानि नै एबसु अफिसखौ नुदोंना लोगोफोर मोजाङै नायनानै ला बे जोंनि साउदुर बिटानि एबसु अफिसनि सानजाखै आरोना खाथियावनो नैयाव गेलामाल दखान दङ मा हाजानो हागोनब्रा र' नायग्रोनि आङो इलाय हेयार काट बियार स्टाइलनो बियार स्टाइल हेड मासाज हेयार स्ट्रेटनिं हेयार स्पा फेसियेल कालार ओमफ्राय एयारलक खोमा सुनाय ना मा होनो मिथिलाय लांलाहाय आं जेखि जाया जों दा थांनोसै माबायदि फेसिलिटिस दं बेखौथ' दा गांगाथफाखौ नायहोथारना लांसै आरो आं फोथाया नै बेसे स्टाइल नांगौ नोंलाय नैदि हाजार नामा खुलि मोजां खानाया नैनो मालाय मिथियामोन सेलुन खुलिनायखौ मा डिजाइन नांगो खानाया डिजाइना माबायदि जायो दा आच्छा जोंना एक्सपार्टआ बुंनो हागोन जोङो हागासिनो जों नै दसेनेथ' नांगोन र' दसेनेथ' नांगोन ना उन्दैफोरखौ एसे हाना होग्रोनि मानसिफोरा फैथारगोन नामा मानसिफोरा बिरानो ओइ सानै थायथ'बाय दसे जथ'यैनो फार्स्टआ हाग्रा दिनै सासेल' ओइ फंबाया बेलेगाव थांदों दिनै ओंखायनो आरोना माने सेलुन खुलिनायखौ एख' मिथियामोन सालबारियाव थांथारनो बारा सिगां आरो मालिकआ बेलेगमोन ना दा आरो मालिकआ बेलेग जाबायना नै मालिकआ बिथाङानो ना आरो मिथियामोन मबाइल गासैखौबो नोंथांमोन नायगिरि फेसिलिटिफोरखौ बा नै खानायबो कालार फोननो हागोन ना कालार फोननो हागोन न' बेलेग सार्भिसफोरखौ गोसोम गुफुर फोनो नामा कालार खानायानो बेसेबा लेथ्रा जादों ओमफ्राय हाबायाव इदि माबा हाबालाय माबायदि जानांगोन ओरै नैखिनिखौ ओरै गुसुं हाजोबनानै बेखिनिखौ गुसुं दोनना जेखि जाया माबा वानाव मोनसे दोन नामा हादों आं मिथिया बिजनेस स्टाइलनि साइडआव हादो साइडआव जिर' हाथाबदो ओमफ्राय इखौ एसे स्टाइलाव बानायदो वानाव दोननोसै बिजनेस नायनोसै दे नायनोसै ओरैहाय सिनो जुमसिनदो ओरैहाय खानाय सुजालांखानांगोन इलाय नों होननाया इनो उन्दुनाया खनसे खानाय सुजालांखानांगोन खानाय हाजानो नेनानै एसियाव गुसु जनानै माने उन्दुनोसो ओंखारबाय बेनिफ्राय दा नै जोंना मायबा खेलानि प्लेन बानायगासिनो खेला जों थारमाने मिम्सनि चेलेन्ज खालामहांदो एनमयलारिजों आंजों ओमफ्राय गांगाथफाया जोंहा जाजमेन्ट जागोन एबिसिडिखौ बुङो ना नायलांबाय दा नोंसोरो गेमा बेसे इन्टारेस्टिं जायो ओमफ्राय आं दा नै दासो नै आंनि फाला फैया दैना जोब्बासो आंनि फालायाव फैसिगोन माने दै दाबो हाखायाखैनो बिराद उन्दुनोसो ओंखारबाय थान्दा जनानै एसियाव दा जाय हाजानो गोसो सेलुनाव फैबानो जाबाय नै अनारा मा होनोमोन जिबि सेलन दा आं हानि खानायखौ माबायदि हायो नायबाय थाबानो जाबाय दालाय आजादि जनो मोनबायना सफानि सेराव जनो मोनबाय दे बा दंफांनि उनाव फैथारामोन माने जारला जागोन नायदो जोंनि साउदुर बिटियाबो एसे डेभेलप जाबोब्रा नुवाखै बया गाज्रियाव जना दंखायो दावबायारिया हेसपा खालामजाया माने इयाव Tadi itu sumpah kakak Titi
बा माबायदि नुखोनो दिनैसो फार्स्ट टाइम टक्ला लाइफरेदि हाजादो सोरबाफोर लामायाव नुबाथाय सिनायखानाय ना सिनायगोन ना हाजब्रा हो सिनायनाय नङा केने दादा केने देखावसे काटे केने लागसे हाग्रा Masalah ya katanya merdeka mana? Ya, thank you orang tada aji. Kata gini zane onar rasuna. Mana sana bawa tinde? Nggak cuma zan deh. Betul kelas apa beba? Tokla sih nggak tokla kena zan nah bilalai. Tuh nengkamna service sabai mana hagen normal haircut. Ada legasi ini beard style. Ada legasi color thakabai hair color. Ini fry facial hagen. Ini fry hair SPF hagen. Soalnya yang full rong gue lain nengkamna mincikaga. Ini fry ear lock hagen arna. Fry bayi-bayi rokomni nengkamna desain au kanai ke hana lana hagen. ओमफ्राय लकेसनखौ नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ मिथिखाबाय लकेसनाथ' साउदुर बिथियावनो जुदि नोंथांमोना सालबारिनिफ्राय जुदि फैयोबा सालबारि रुपैनिफ्राय फैयोबाथाय साउदुर बिथा मिनसकहालागै मोनो आरोना साउदुर बिथा मिनसकनिफ्राय मथा-मथि 300 मिटारसो एसे आगोलावनो नियार बाय आबसु अफिस बेनिफ्राय लामानि सानजाजों जायो आरोना थ' नोंथांमोना फैबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना भबानिपुर लेस्रा साइडनिफ्राय फैयोबाथाय साउदुर बिथा सकखौ एसे बारनानै 200-300 मिटार एसे गोजानावल' आरोना बारा गोजान नङा 100 मिटार 100 मिटार 200 मिटार नङा 100 मिटार जायो आरोना थ' गासैबो फैलायदो नोंथांमोना जेरै नोंथांमोनाथ' मिथिखागो मबाइल गिदिनिया जोंहा दंखायो सालबारियाव मबाइल गिदिनिया नोंथांमोना आंखौ गोबां अनसायनाय होदों आरोना अननाय बा गोबाङैनो अनसायदों नोंथांमोना आरो लोगोसे साउदुर बिथियावनो आं मोनसे दखान माखाबावोमोन बेयाव अनलाइन सेन्टार अनलाइननि आरो फैसा उइड्रल आरो डिपजिटनि खामानि मावो ओमफ्राय बिदिनो बायदिसिना खामानि मावो आरोना थ' बेयाव नोंथांमोना गोबां अनसायदों आंखौ थ' आसा खालामबावबाय नोंथांमोना एनमयलारनि गासै नायगिरि नोंथांमोन थ' नोंथांमोना नैबे आंनि गोदान सेलन जिबि सेलनावबो नोंथांमोना आंखौ अननाय होगोन होननानै आं गासिनिसिमबो मिजिंथिनाय थाहैबाय आरोना सार्भिसखौ मोजाङैनो होगासिनो दिनै सानडे नेयै मथा-मथि खैथा बाजिखौलै करिबथ' गैयाना 3:30 बाजिबाय आं मथा-मथि 12थासोआव मोनफैदोंमोन ओमफ्राय दा पाब्लिकआ गोबांमोन नालाय नेनानै मथा-मथि नै इयाव लास्टाव हाजाबाय आङो ओमफ्राय दा माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय फैनानै एकदम थरायनानै नेनाया बोरै मोनखो थारना आं मोजां मोनबाय मोजां मोनबाय मोजां मोनबाय टक्ला नाम रोंखो बेलेगनो हाग्रा माबायदि सिनायमारनो हाया बेलेगनो लापटप एखन आरो खाननैसो बासोसिगोन फैसाया फैसा बासायनायखौसो ओमफ्राय मायबा होनबावगोन नामा नोंरा होनगोनाथ' बेखिनिसै गासिबो फैलायनानै गासिबो फैलायदो जाहाथे गोजानाव थाङागारानो माबादो सालबारि जोंनि एरियानि मानसिफोरा गासिबो सालबारियाव थांखायोमोनथ' सालबारियाव थाङोबाथ' नोंथांमोना मथा-मथि 7 किल'मिटार गोजानाव थांनांगौ जायो गतिके नोंथांमोना लेस्रानि जोंनि एरियानिफोरा साउदुरथा जिहेतु नैबे जिबि सेलनाव फैनानै नोंथांमोननि नांगौ बायदि डिजाइननि माबाखौ खानायखौ हाना लानो हासिगोन आरो नोंथांमोना फैनानै बेखिनियानो दाना ভালকে কাটি দিলে আৰু না আইলিয়ে ভালকে কাটি দিম আৰু নিজৰ ইচ্ছা মতে আইলি কেনে লাগে যেনে লাগে হেনে ষ্টাইলত बोरैबा जाथारदों दा दखाना बन्द जानायाव फाननैसो आं माने नोंसोरनि गोसो मथे हानानै थांबानो जाबाय मायदि मोनदों एसे रिभिउ लायमोन नायो मायबा होनदों बान्दो दिनै खानाया बरिया जादों ना ओमफ्राय हाग्रा मारखौ नुदों सेकेन्ड हाग्रामा नामा फार्स्ट टाइम आरो सोंलायदि दखाना बन्द जानाय मायदि मोनदों दखाना बन्द माने इ दखाना बन्द जाथ'दोंमोन ओमफ्राय दा बेलेग अनारा लाबाय नालाय ओमफ्राय दा माबायदि मोनदों बन्द जानायाव माबायदि मोनदों बन्द जानायाव खानायानो थांनो खस्थ' जादों जोंना थांलाय फैलाय गोजान जायोना सालबारियाव लागि बोरैबा मोनो ओमफ्राय दा खुलिफिननानै मोजां जाबाय आरो खाथियावनो हानो मोनो दा खम बेसेनावनो खानाया जानो फैदोंमोन ओमफ्राय दा ओंखाम जायाखै नालाय टाइमबो जाबाय नालाय ओंखाम जानो गारनो थांग्रोनोसै ओमफ्राय दा हाजासिगोन जाहैबाय दायो हाजासिगोन आं ओमफ्राय फैसाखौ माबायदि मोनो खम जायोना बारा जायो फैसायाथ' इदिनो बारा गोबां नङा मोजाङानो मिडियाम माने बेलेगाव थांबाथाय एसे बाराबो जानो हागौ खिन्थु जोंनियाव खम आरोना नोंथांमोना इफोरबायदि माने बांद्राय नोंथांमोनखौ नायनानै माने रेटखौ बांद्राय खालामखायाखै आरोना बहुत खम बानायदो नोंथांमोना भिजिट खालामदो अब्ला मिथिगोन जों बेसेबां रेट खालामदो आरोना नोंथांमोन माने नोंथांमोनखौ एसे हेपिनेस खालामनो थाखायनो जोङो माने रांखौ बारा एसेबां लानाय जाखायाखै नोंथांमोननि गोसो बायदि डिजाइनखौ नोंथांमोना खोन्थानानै थांनो हागोन माने डिजाइन हाबानो दि एसेबां फैसा नांगोन बिदि नङा माने नों जेरै गोसो ओरैनो हानो हागोन ओमफ्राय फैसाया खम फैनानै खनसे हाफैनायबानो जाबाय होमबानो नोंथांमोना फैबाय थानो लुगैगोन आरो नामाथारना